गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। आसामनि गवालपारा जिल्लाया थालिर दिहुननायाव बुहुमावनो रेकर्ड खालामदों। सा सानजा रायजो आसामनि गवालपारा जिल्लायाव एसियानि बयनिख्रुइबो देरसिन थालिर बागान दङ। गोजां बोथोरनि समाव थालिरखौ गोथां खालामनाय समाव सांग्राङै दैखांनाय जायो आरो थालिर मोजां मोनग्राफोरनो फाननायनि सिगां जायगानि आबादारिफ्रा ट्राकफोराव ल'ड खालामो। मख'नो गोनांदि थालिर दिहुननायाव गवालपाराया एसियानि मादावनो बांसिन दिहुननो हानानै रेकर्ड खालामदों। गवालपारानि हासारगोनां हाया थालिर आबादनि थाखाय जोबोद साबजाथाव। चीन हादरनि मोनसे मुंदांखा खौरां बिजोङाबो गवालपारानि थालिर बागानखौ लानानै बे समाव खौरां फोसावदों। दिनै भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव बुहुमनां दावहा। क्रिकेट बुहुम कापनि दिनै गिबि सेमिफाइनाल। हादरनाङै मोनसे रंजानायनि बुब्लि। भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव दिनै गिबि सेमिफाइनाल मेच। बे मेचआव सोर देरहाना क्रिकेट बुहुम कापनि फाइनालाव थांगोन बयनिबो गोसोआव खिंखुर खिंखुर मोनहोदों। दिनैनि बे गोनांथार मेचआ मुम्बाइआव जागासिनो थादों। कौटि कौटि भारतनि क्रिकेट अनसायारिफ्रा बे समाव बोदोर बावलि जानानै दङ। क्रिकेटनि जावलिया हादर भारतआ बे बाराव फाइनाल गेलेनो खाबु मोनोब्ला रंजानायजों बोदोर बावलि जागोन भारतआ। हादरनाङै आसा खालामदों देग्लाय भारतआ क्रिकेट बुहुम कापनि फाइनालाव थांगोनखौ। बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि 20थि रुंसारि सान फालिदों। बाक्सा जिल्लानि बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालि नबलाङाव सानसेनि हाबाफारिजों बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि 20थि रुंसारि सान फालिदों। हाबाफारि बायदियै बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि सावगारियाव आलारि बाथि आरो बिबार बावजेनो बर'नि मुंदांखा महरगिरि थामहिनबा सुकुमार बसुमतारीनो बसे बियानै रजनि स्वर्गियारिया। बिनि उनाव बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि उमेश चन्द्र बर'नि आफाद दैदेननायाव बर' खुगा थुनलाइयाव सुकुमार बसुमतारीया होलांनाय बिहोमानि सायाव मोनसे सावरायमा मेल खुंनाय जायो। बे सावरायमा मेलाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो फारियै बर' रायग्रा जथुमनि आफादगिरि राजन बसुमतारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि थामहिनबा बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबार रामसिंहारि, मुंदांखा महरगिरि रजनि स्वर्गियारि आरो समाज सिबियारि थामहिनबा आसाम ट्राइबेल संघनि बारग' गाहाय नेहाथारि थानेश्वर बर'मोनहा आलासि महरै बाहागो लायो। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिन'द चन्द्र स्वर्गियारि, सा सानजा सुरुप सिटी प्रसाद संसदनि बारग' गाहाय नेहाथारि निर्मल मोसाहारि, बरमानि सेन्ट जन्स जौसिन फरायसालिनि गोरायुं फादार डेभिड चन्द्र दास, बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि फारि उमेश बसुमतारी, जगेन रामसिंहारि आरो बुधुराम बर'जों लोगोसे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि रश्मि चौधुरीमोनहा। बे सावरायमा मेलावनो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि देवबार रामसिंहारिया बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी मुंनि गांसे बिजाब बेखेवो। जोबोद दुखुनि खौरां। गारनि जाब्रबथायजों सानै बर' फिसानि जिउ खहा। थांनाय हरनि समाव उदालगुरियाव लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा। मासबाद सिमलिगुरि गामिनि बिबारि बर' मुंनि सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो आरो हुग्राजिलनि सन्जिब नार्जारिखौ गोब्राब थासारियाव गुवाहाटि फारसे लांबाय थानाय समावनो लामायाव जिउ गोमायो। गंसे बाइक आरो रिकभारि क्रेनजों बे जाब्रबथाय जायो। अदालगुरि सेक्रेड हार्ट इंलिश फरायसालिनि मोखाङाव। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों दाजानाय सार्भिस प्रभाइडार एनजिअनि सानै मावथिखौ बिबाननिफ्राय होखारबाय। चिरां जिल्लानि फाराफुरान सिमना रिफु हाग्रा ओनसोलनिफ्राय दंफां बख'नाय जाथायनि सायाव गुदि नायबिजिरनायनि रिपर्ट बायदियै लोब्बा थानायनि थाखाय एनजिअनि सार्भिस प्रभाइडार दिनेन नार्जारि आरो दामफ्ला बसुमतारीखौ चिरां डिभिजननि सिङाव थानाय अफिस केम्पासाव थानो आरो खामानि मावनो गनायथि होआसै। चिरां जिल्ला फाराफुरान सिमनानि साखाथियाव थानाय रिफु रिजार्भ हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै दंफां बख'नानै लाबोनायनि दायाव बिटिआरनि एम रनजित बसुमतारीजों दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडार एनजिअनि सानै सोद्रोमा दिनेन नार्जारि आरो दामफ्ला बसुमतारीमोनखौ सासपेन्ड खालामबाय। बे जाथायजों रोखा फोरमान जाबायदि हाग्रा रैखाथि होनो एम रनजित बसुमतारीजों दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडार एनजिअआ
दंफां खावनायजों लोब्बा दं होननानै। दायो बिनि सायाव रन्जित बसुमतारिया मा फिननाय होगोन बेखौ उन समावसो मिथिनो हासिगोन। मानोना हाग्रा बिफाननि मानगोनां रन्जित बसुमतारि बिथाङा बै समाव खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिदोंमोन दि बिथांनि दानानै होजानाय सार्भिस प्रभाइडार NGOआ दंफां खावनाय एबा दंफां सिखावजों जेबो लोब्बा गैया होननानै। बे समाव बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों BPMनि मानसिफोरासो दंफां खावदों एबा दंफां खावनायजों लोब्बा दं होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा रोखा बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन। थारैनो रन्जित बसुमतारि बिथाङा बे जाथायनि सायाव मा फिननाय होगोन बेखौ रायजो राजाफ्रा नेनानै दङ।